दिनैनि बे समाव आं बुंनो सानोदि जोंहा नैबे दिन्दां ब्रिज जानानै थानाय नैबे जोंहा लामाया आब' बिनानि अननायाव दिनै खोफुंजाबाय। दिनै बे लामाया दिनै बहुदथार माने खस्थ'नि गेजेरजों बे गामिनि मानसिफ्रा आरो जोंनि साखाथि फाखाथि थानाय गामिनि मानसिफ्रा जोबोद खस्थ'यै सोलियोमोन। माने दै बारनानै हान्थिनो गोनां जायोमोन आरो दिनै खैला मैला स्कुलाव थांनाय आमगुरि स्कुलाव थांनाय माखासे साथ्र'फोर गोबांथार हान्था मेला खालामो। दा बेयाव दैज्लांनि समाव एकदम बिराद खस्थ' जायोमोन आरो दिनै आब' बिनानि अननायाव दिनै नैबे लामाया जाफुंनायनि थाखाय जों आब' बिनानिसिम बिराद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। मानोना बे जोंनि गामिया बिराद गोदोसोनानै थानायमोन। बे लामानि थाखायनो बिराद खस्थ' मोनोमोन, खस्थ' भुगिनाङोमोन। दा दिनै जोंहा बे दरनै गामि सनापुर आरो 1 नं हाथिमरा गामिनि गेजेराव दिन्दां जानानै थानाय बे ब्रिज दिनै जाफुंबाय। बेनि थाखाय जोङो जोबोद धन्यबाद होबाय आब' बिनाखौ आरो उननि जे फैबाय थानाय समाव माब्लाबा आरो बिनिफ्राय साबसिन आरो खालामनानै होबावगोन जों बेखौ मिजिंथियो। दा बेखिनि मथा मथि बुंनो थाङोबा बे अरुनदयावथ' जोंनि गामिफ्राव दा फ्राय गासिबो मोनजोबदों होनजोबबाबो माने गाज्रिद्राय होननाय जानाय नङा। माने फ्रायानो गोबांथार अरुनदय जाग्रा दङ, मोननायफोर दङ आरो हाउजिंनि बेलायावबो जोंनि बे गामियाव मथा मथि 100आव 70% मोनबाय होनजायो आरो। फैबाय थानाय समाव जुदि जोंनि बे सरकारानो जुदि दिनैसिम मोजाङै मावलांदोंबा जोङो बे सरकारखौनो जों फैगोनखौ जों मिजिंथियो आरो। जेम्स बसुमतारियाथ' दा जोंनि जायगायाव फैनाय जाथ'वाखै, खेबसेबो फैनाय जायाखै आरो। मथा मथि जोंनि नुनायाव बियो जोंनिथिं जेबो मोगा मोगि जायाखै आरो जोंनिसिम जेबो खबर लाफैनाय जायाखै आरो। दिनै जोंहा जोंनि समाजनि बा एरियानि डेभेलपनि थाखायनो जोंनो सासे बिजाथि नांखागौ नालाय, बेखायनो जोङो सासे मोजां बिसाथि जेन जोंनिसिम दैथायहरो आरो दैथाय बायध'था माने बे बिथांनोनो होनो बायध'था जाहैगोन इउ पि पि एल निफ्राय।